आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव प्रमद बर'आ मानो गं गायनानै होखो होनना बुङोब्ला जोङो बिनि फिननायखौ होनो हायो। एनडिएफबिआ जेरै संख्रि गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो अब्ला नोंथाङा मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामना होबानो जाबाय। दिनै आं मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटानो जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबि आदामोना बै समाव बड'लेण्ड सोरजिनो थाखाय 34 बोसोर बिथांमोना संग्राम खालामदोंमोन। नाथाय बै समाव जोंहा भारत गभर्नमेन्टजों एक्स एनडिएफबि आदामोना रायलायदोंमोन। अब्ला मा रायलायनाय जादोंमोन आरो बेनि गेजेरावनो जोंहा सोर बर'नि आफादफ्रा बिथांमोनजों सुक्ति खालामनो थाखाय रायज्लायदोंमोन बेखौ बिथांमोना मोजाङैनो बुंना होदों। जाहाथे नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय। भिडिअ एसे गोलाव जागोन दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ दानाबासिनो फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय, अब्ला बुजिलांगोन। जोङो बुंनो हायो आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव प्रमद बर'आ मानो गं गायनानै होखो होनना बुङोब्ला जोङो बिनि फिननायखौ होनो हायो। एनडिएफबिआ जेरै 34 बोसोर आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुङै दुखु दाहा लाबोदोंमोन, बेबायदिनो जुदि प्रमद बर'आबो माब्लाबा आर्मि पुलिसनि लावथिजों फंसे बुजाफेरनायमोनब्ला बिथाङाबो गं गायनो हानाय नङामोन। 2018 सनाव जों गावस्रानानै थानाय एनडिएफबिआ खौसे जानानै गांसेल' गोसोखां बिलाइखौ सोरजिनानै जोङो भारत सरकारनो 2018 सननि आगस्ट दानाव जोङो भारत सरकारनो गथायनो हादोंमोन। जाय गोसोखां बिलाइयाव 11टा डिस्ट्रिक्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन, आलादा रायजो बर'लेण्डनि बाथ्रा लिरनाय दङमोन। जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों एनडिएफबिनि गेजेराव थानाय जेसेबां केस गोनांफोर दोङो बिथांमोनखौ निमाहा होनायनि बाथ्रा लिरनाय दङमोन। बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय बर'नि थाखाय आलादा रेजिमेन्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन। बे गोसोखां बिलाइखौ लानानैनो जोङो 2018 नभेम्बर दानाव दिल्लीयाव भारत सरकारजों सावरायदों आरो बे सावरायनाय समाव भारत सरकारा जोंखौ बुंदोंमोन एनडिएफबिआ जुदि आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव सुक्ति खालामोब्ला थांनाय 2019नि एमपि इलेक्शननि सिगां एकर्ड खालामगोन होननानै जोंनो अफार होदोंमोन। दिनैनि तारिखआव जुदि जोङो भारतनि संबिधानाव नायोब्ला नुनो मोनगोन आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव इउनियन टेरिटरि नङाब्लाबो अट'नमास स्टेटआ दङ। अब्लानिया जोङो बुंदोंमोन, भारत सरकारा जेब्ला जोंनो बे अफारखौ होदों जोङो बुंदोंमोन जे जों एनडिएफबिआ माब्लाबाबो आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव सुक्ति खालामा। मानोना बर' हारिया मेंग्लियाखै। आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनो थाखाय बर' रायजो राजाफ्रा मेंग्लियाखै। जायनि थाखाय जों एनडिएफबिआ गंग्लायग्रोनानै होयोब्ला रायजो राजाया जोंखौ दुखु मोनगोन। जायनि थाखाय जोङो बै समाव भारत सरकारनि जासिनानै होनाय अफारखौबो जोङो नाजावाखै आरो जोङो बुंनानै गारबोदोंमोन भारत सरकारखौ जे एनडिएफबिआ आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव माब्लाबाबो सुक्ति खालामा होननानै। आरो बेबायदिनो जोंनि सावरायनाया गोजौ फारसे आवगायलांबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, रन्जन दैमारिखौ जेब्ला फार्स्ट ट्रेक कर्टआव आयेन बिजिरनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय, जोंनि सावरायनाया गोजौ फारसे जेसेबांखिनि दावगालांनांगौ जों हां मोना जादों। थेवबो जोङो सावरायनायनि गेजेरजों जोंनि समाधान खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङमोन। थांनाय 2019नि नभेम्बर दाननि 15 आरो 16 तारिखआव भारत सरकारजों एपइन्टमेन्ट होजानाय एबि माथुरा जोंखौ गुवाहाटीयाव लिंदों आरो बे हाबाफारियाव जों साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। आरो बे सावरायमेलाव एबि माथुरा जोंखौ बुंदोंमोन जे फैबाय थानाय समाव थाबैनो भारत सरकारा एनडिएफबिजों सुक्ति खालामसिगोन, नोंथांमोनखौ एकर्ड खालामनो थाखाय दिल्लीयाव लिंहरोब्ला फैबानो जाबाय होननानै जोंखौ बुंनानै गालांदोंमोन। नाथाय बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया बेसो, बर' हारिनिनो माबेबा संगठनफोरा गावसोरखौ थालां जानो गिबाय। थोंजोङै बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरखौ थालां जानो गिबाय।
एनडिएफ बिजोंसो जुदि भारत सरकारा सुक्ति खालामसिगोनब्ला एबसुआ थालांसिगोन बिथांमोना सिन्ता खालामनो हमबाय आरो आसाम सरकारनि खाथियाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा खर' गंग्लायहैबाय आइथिं हमहैबाय एनडिएफ बिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव जों एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारनि आइथिं गुदियाव गंग्लायहैबाय अब्लानि आसाम सरकारा बुंबाय जे जों नोंथांमोनखौ सुक्तिकारिनि लामासिम लानानै थांनो हागोन नाथाय नोंथांमोना एनडिएफबिनि एजेन्डानि गाहायाव गंग्लायनानै होनांगोन आरो बेबायदि आसाम सरकारजों साइलेन्ट एग्रिमेन्ट खालामबाय आरो आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय आरो अब्लानियासो भारत सरकारा एबसुखौबो सावरायनो थाखाय दिल्लीयाव लिंहरबाय जेब्ला बिथांमोना दिल्लीयाव सावरायनो थांबाय खनसे सावरायनायावनो गंग्लायग्रोनानै होबाय सारेन्डार खालामग्रोनानै होबाय जाय व्यक्तिया बुंदोंमोन आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवरां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा बैबायदि व्यक्तियानो स्टेम होआखैसै गंग्लायनानै होजेनबाय आरो जों एनडिएफबिनि एजेन्डाखौ हाइजेक खालामनानै दोनबाय आरो जि बिटिआरनि सुक्ति बे सुक्तिनि दफाफोरखौ एबसुनि दैदेनगिरिफोरा सानैसो आइबिनि मानसिफोरखौ लाफानानै सुजुबाय आलादा रायजो बड'लेण्डनि गाहायाव बिथांमोनानो सारेन्डार खालामग्रोनानै होबाय सारेन्डार खालामग्रोनांगौ होनना बुङोब्ला जों एनडिएफबिआसो सारेन्डार जाग्रोनांगौमोन मानो होननानै बुङोब्ला जोंहा प्रब्लेमफोर दङ दिनैसिमबो जोंनि फाउन्डार चेयारमेना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांजों लोगोसे 100 जननिबो बांसिन सेंग्राफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बेजोंनो लोगोसे सानै सेंग्राफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ प्रब्लेमा जों एनडिएफबिआ दङमोन एबसुआ प्रब्लेम गैयामोन बेराफारसेथिं प्रमद बर'आ गावनि पार्सनेल जेबो केस गैयामोन अब्ला गंग्लायग्रोनांगौनि खुनु प्रयोजन गैयामोन नाथाय बिथाङा गंग्लायग्रोनानै होबाय सेपारेट स्टेटनि गाहायाव सारेन्डार खालामग्रोनानै होबाय दिनै जोङो जुदि सोंलु सोङोब्ला बिनि फिननाया जोंनियावनो दङ जोङो बुंनो हायो आलादा रायजो बड'लेण्डनि गाहायाव प्रमद बर'आ मानो गंग्लायनानै होखो होनना बुङोब्ला जोङो बिनि फिननायखौ होनो हायो एनडिएफबिआ जेरै 30 बोसोर आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै दुखु दाहा लाबोदोंमोन बेबायदिनो जुदि प्रमद बर'आबो माब्लाबा आर्मि पुलिसनि लावथिजों फंसे बुजाफेरनायमोनब्ला बिथाङाबो गंग्लायनो हानाय नङामोन रायजो राजाफ्राथ' गासिबो बुजिखाबाय जानांगौ जोंहा एक्स एनडिएफबि आदामोना ओरैबायदि मोजाङै बिबुंथि होनानै थांबाय बेयाव गासिबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आपडेट एबा भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ जोंहा मा गोरोन्थिनि थाखाय दिनैसिम एक्स एनडिएफबि आदा आब'मोन रन्जन दैमारि सारजों जेसेबांखिनि लोगोसे जेल जानानै दं जाहाथे मा गोरोन्थिनि थाखाय जोंनि एनडिएफबि आदा आब'मोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव ओंखारबोनो मोनाखै एबा ओंखारबोनो हायाखै बेनि गासैबो बिबुंथिखौनो जोंहा एक्स एनडिएफबि आदामोना मोजाङै बुंनानै होलांखाबाय आरो आं मा बुंबावनो रायजोफोर दिनैनि आपडेटखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों